Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ गहपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। थांनाय हराव गहपुराव लामा जाब्रबथायाव सानै बर' लाइमोननि गोब्राबै जखम जायो। जखम जानाय सानै बर' लाइमोनखौ अमर बसुमतारी आरो दीपक नार्जारी होनना सिनायथिनाय जादों। जखम जानाय सानै बर' लाइमोनखौ गहपुर सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोनब्लाबो दायो गोजौ फाहामथायनि थाखाय लखिमपुर देहा फाहामसालिसिम लांनो लाहार फाहार खालामगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सानै बर' लाइमोना AS326101 नाम्बारनि बाइकआव थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जायो। बे लामानि जाब्रबथाया हरनि समाव माबायदि जानाय बेखौ दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जाथ'वाखै। GTVआव खुंजानाय DID लिटिल मास्टार सिजन 5 नि भटिं नाम्बारखौ चेनेला खुलिबाय। बे रियेलिटि श'आव बर'नि फिसा नबजित नार्जारिया गावनि साबसिन मोसानायजों बिजिरगिरिजों लोगोसे अडियेन्सनि गोसोखौ बोनो हादों। बिथां नबजित नार्जारिखौ देरहाहोनो हासिगौ। बिथांखौ देरहाहोनो थाखाय खालि रायजो राजानि मिसकल नांगौ। DID लिटिल मास्टार सिजन 5आव जायगा मोननाय नबजित नार्जारिखौ देरहाहोनो भटनि गोनांथि जानानै फैबाय। बर'नि फिसा नबजित नार्जारिखौ देरहाहोनो थाखाय 9152915246 अनजिमायाव कल हरनानै भट हरनो हागोन। सनिबार मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगासिम भट होनो हागोन। गलाघाटआव खास्रि बिस्रि जाथाय। गलाघाटआव गोबाव दाबाजों सासे सुबुंखौ सुथारो। गलाघाट जिल्लानि आटखेलिया सारिंगिया गामियाव गोबाव दाबाजों गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ दिपेन दास होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबाव दाबाजों गाग्लोबनायाव दिपेन दासनि बिसि आरो फिसाज्लानि गोब्राब जखम जायो। जखम जानाय सानैखौ JMCHआव थिसननाय जायो। गाग्लोबग्रा सुबुंखौ नजिदुल हुसेन होनना सिनायथिनाय जादों। बे जाथायनि उनाव रायजोफोरा दायनिगिरि नजिदुल हुसेननि न'खौ सिलिंखार खालामो। बे जाथायनि उनाव पुलिसआ जाथाय थिलियाव थांनानै BTCनि 22 नं कक्लाबारि बियाबनिफ्राय UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय बिजाथि महरै बर'नि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारि बिथाङा गसंगोन नामा? मिथिनो मोननाय बादिब्ला UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय मन्टु बर', फैला जे बरगयारि आरो अनिप बसुमतारी बिथांमोन साथामबो टिकेटनि दाबिदार हिसाबै मोननो लुबैदों। नाथाय बे साथामनि गेजेराव सोर सासेया मोनगोन बेखौ समासो फोरमायगोन। बनसुआ गुवाहाटी बरबारियाव न' सिफायजाना आलाय सिलाय जानांनाय सुबुंफोरखौ थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे अनसुंथाइ होयो। खौरां लाहैनानै बनसुआ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों रावजों सोंखारियो। गिबि मन्थ्रिया आसामनि 20 लाख बर'फोरखौ गावथार थेवबो जोङो थियारि होनना। बर'फोरखौ लानानै जि राजखान्थि खालामगासिनो सिमा बारलांबाय। जोंखौ ट्राइबेल हिसाबै थांनानै थानो हो। आसामनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनो नागिरदों नामा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा होनना सोंथि खालामो। बर'फोरा आन्दालन खालामनानैसो थांनानै थानांदों। सायाव आसामनि थागिबि भुमिपत्र होननानै बुङो। ओरैहाय सिङाव जोंखौ धंस खालामनो नाजायो होनना। नोंथांमोननो ट्राइबेलफोरखौ नाङाब्ला बिदाय होदो। जोंखौ सहायनो हायाब्ला आलादा रायजो बड'लेण्ड होदो। नोंथांमोना जोंखौ नाजावा, जों नोंसोरजों थानो नागिरो। थांनाय 50 बोसोरनिफ्रायनो सहायगासिनो। लोगोसे बर'नि नेताफोरखौ दालाल होननानै गोख्रों रावजों सोंखारियो बनसुआ। प्रमद बर'आ बहा दङ? बर'नि गिबि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बहा दङ? प्रमद बर'हा जुदि थाखा फैसा गैया खौरां लाफैनो जोंनि बर' रायजो राजाफोरा मदद खालामगोन। जानो हागौ प्रमद बर' बिथाङा फैगौ उफ्रा बिसायख'थियाव मुखुब दङ होननानै बुंथियो बनसुआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।